बेरे फुंजानि नायदो जेनसो आं एवनाय आरोना फिथा लावदुम बिथाङा साइक्लिं खालामनो थांनाया बेखौसो लुंगासो लानानै फैबाय नै सासेयाबो जाफ्रामफ्रामनो बिदाखौ लेंहैनाया गोदोहैबाय आरोना बिदिनोसै ओमफ्राय नै हारि सागोमो गोदौगासिनो दङ फैदो सालांसो फैदो फुंनिफ्रायनो गरम आइदै नाने ने फैदो आयो फैदो नोंखौ सोर लाबोन बेखौ गारदो बालथिङाव डास्टबिनाव गारथां फिथा जुनायसो दे खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय बे सबायबिमाखौ बायथो लाखोमाबोनो सबायबिमा जेवखौ लानानै बरनाय जायो आरोना ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय साहा थाहा लोंखांनानैसो नोंथांमोनखौ बरायबाय आङो दहाय फिथा देखायदोंमोन ना लावदुम जाजोबनो हायासै नै फारसे जाख्ला जाबाय सोरबा जाजोब्बाय नानियाथ' बिदिनोसै एसे गारि एसे जायो ओमफ्राय बाखि एसे थाबाय बुस्थुआ ओमफ्राय दायो जानो दोनसै आं बारा बांना फिथा गुसुखौबो राखेंलायनाय सायाव सोमनानै गाइखेर सायाव सोमनानै जानो बिराद मजा मोनो आरोना ओंखायनो दोनथ'नोसै आङो खिन्थु आं बे बायनानै लाबोनाय फिथाफोरखौहाय गुसुआव माबा बारा थिग मोना खिन्थु न'नि लावदुम केटलि मुख्रा गिदिराव हमनाया बेखौ माने गुसु जाबाथाय जा मजा मोनो आरोना जाफिननो होमब्लाबो दोननोसै फैसाजों बायनानै लाबोनायथ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग साव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो दिनैथ' जोंहा टिचार्स डे फिसालाया ओंखारगासिनो दङ जा जेंगावसो गिफ्ट लानानै फैखाबाय मालाय र' एसे देखायहैनो आङो खोथिया फुनाय थांबाथाय मानसि मोजां फुखोहाय नोंलाय रज'नो होथारला दे दिवालीनि साफा खालामना होलांखानोसै नोङो दे एबारना आङो लुंगा लुंगि जानो होला आंबो एसे फुस्रोबाय थानोसै दाख्लै दांजेननो अखा बोथोरना एसे दिगदार जादोंमोन दिवाली आ गया तू तो जाएगा ना काकरे हिन्दी आंना बिदिसो आरोना दहायखौ फोसाबसै आङो आइ बाबा नोंनि गिफ्टफ्रा बोरो टेलिफनखौलाय मानो लाबाय थानांगौ जाखो अखारानोथ' दिनै बांद्राय क्लास जानाय नङादां ना जास्ट जायोबा हाफफोर जानो हागौ अ माग' मैया नङा दाख्लैनो मैयामोन नामा बा मैयानो लानानै फैखाबाय नै बायद'फोरनि थाखाय मोनफा सारमोननि थाखाय मोनफा आरो एक्सट्रा मा होनो केक बायगोनलायनो बिनिबो फैसा खांबाय आरो बिनि उनावहाय जेबो नङाब्रा आंनि ब्लग फैगौमा नोंसोरना जोबसिगोन ना सारप्राइज होगोनलायनो क्लास रुमावहाय बेनिफ्रायहाय मा होनो स्कुलाव आरो एक्सट्रा स्कुलनिया मा खालामो माबा डेक'रेसन खालामलायगोन नामा माबा माबि बेयावबो 50 थाखा ना 30 थाखा आरो टिउसन बायद'नोबो एक्सट्रा फैसा खांबाय केक लायनानै केक जाहोगोनलायनो भगबान जाहोगोन ना जागोन गावसोरसो मिन्थिसिगौ लेखाखौ लांजोबनाङा बाबा बेसेबां फाराग आरोना बे दानि जुगनि मा होनो टिचार्स डे मानायनाय आरो जोंनि समयनि फोरोंगिरि सान फालिनाय एखे थेवब्लाबो नायदो बिसिना फैसा थाखाजोंसो आरोना ओमफ्रायहाय जोंना जाहैबाय मा बिबारजोंसो जोङो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि फट'खौ बिबार सारबाय खुलुमबाय फोरोंगिरिफोरखौ साफा खुलुमबाय आशीर्बाद लाबाय बिदिसोमोन जोंनिया फैसाजों माबा माबि लांनानै मानानै बिदि जेबो मानायनाय गैयामोन ना बिबार गोथार दुगैखांनानै बिबार खानानै लांनाय प्लास्टिकआव बयबो आरोना बिदिसोमोन दानिया नायदो ओमफ्राय दे जुगजों लोगोसे सोलायलाङोथ' माथो होनना बुंबावनो आशीर्बादजों लोगोसे आरो थाशीर्बादबो थादेरनाय जाहैनांगोन जाहैबाय जोंनि आशीर्बाद मोनबानो जायोमोन ओमफ्राय आंनि फिसाया मिन्थिना मिन्थियाथाय जोंनि फार्स्ट फोरोंगिरिया सोर आं बिमा बिफायासो सबसे फार्स्ट फोरोंगिरि बाबा मिथिबाय ना बिमा बिफायासो सबसे फार्स्ट फोरोंगिरि जोंनि थाखाय बिमा बिफा फोरोङाबालाय नों मा रोंनो नोंलाय 3 बोसोर 4 बोसोर 5 बोसोरनि उनावसो नोंनि फोरोंगिरिया नोंनि जाहैसै फार्स्टआवथ' सोर नङा होमबा सुनाफोर हरे कृष्ण माथो होनबावनो जाबाय सोबाय अके बिमायाबो मोनोनो मोनसे गावसिनि थाखायनो लिरना होनांगोन दा गावनिनो कुइसन लिरना होनांगोन मा खालामनो लाबाय धन्यबाद नोंथां धन्यबाद मोजां फराय एग्जाम फैगौ खुलुमनायाबो नुस्लाबलायिसो आरोना भिडिअखौनो लास्लाबनो हालायलाया आरो एसे सोनानै दोननो सानदोंमोन आङो टुं बिदिसो जोब्बायानो आरो मा दे बुंखोथाय
दानि जुगनि खुलुमनाय नामा साफा जाथारदों बहाय सिबाय नानि नों बाबाखौ नेग्रा नामा यो टिना सिं यो आयु हानदो है मबाइल आं हाथारला सयथिबो दे बाय जिजों थां जिजों साइकेलजों थाङिया गोबाव जाथारबाय बियो दासान्दि बिफायासो लांलाय लाबोलाय खालामगासिनो थाब फैगोन गवाबा फैनो मोनो नामा नों बायदि फैदो दे जाबाय फैदो गारि फैदो नानि आं मारिनोसै नै फैदो मा यो आफना खामे लागे रह आंबो आंनि खामानियाव लागावनोसै आरोना ओइ फिसा मा जादों आयै फिसा अबेयाव सिखारलाय उठिबा नुवारे बले आयै फिसा उठिनो हाला मा थाबायनो हाला आयै मैया गोलैनाया गथ'ना हान्थुआवनो जारिलं दाउसा मासे ओइ गथ'आ थाबायनो हाला जोंनि गथ'आ हायोदां मा आयै मा सना एसेल' सायो देलाय गसंनायलाय हायोना हाया गोलैयो नामा नायनां गसंनायलाय दे लासै आयै हाया नों गथ'आ आइसक्रिम जाबाथाय जुस लोंबाथाय बारा जायो आथिं आइदें होननाया जुस लोंबासो हामो बेजोंनो लोगोसे आं दान्दिसे उनावनो सिरि नै ओरै कबि एवगासिनो दङ ओमफ्राय दालि जानबायानो ओमफ्राय ओंखामा मोनबायानो मतलब सानसुनि सिम्पोल आदारखौबो आं दांखाथारबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आङो गासैबो फोरोंगिरि माखा आइ आफा आदा बाजै बिमा बिफा बिमादै बिमायं बिबै बिबौ जाखिनि नायदों आंनि ब्लग्सखौ आरोना फोरोंगिरि साननि हामलायथिखौ बावहरनाय थाबाय ओमफ्राय थिग बे समावनो आं मोनसे खोथा बिराद गोसोखांदों मोथो जोंनि जिउआवथ' बिराद गोलोमबायहाय आङो आरो अर खाथियाव थानाय ना जोंनि जिबनावथ' फोरोंगिरिफोरनि एकदम बिहोमाया बिराद गुवार नङा होमबा गुवारै जायगा लायो जोंनि जिबनावहाय गोदोफोर जुदि एसे फाटास फुटास होजायामोनब्ला बोरै दा बेखिनि फिसाजोफोरखौ ABCD बा 1 2 बा 1 2 बा अ बा क ख बा 1 2 3 बेफोरखौनो फोरोंनो रोंनाय नङामोन खोमा आरोना गोलैसोनानै थायोबा एसे फाटास मोनामोनब्ला माने सनाफोर आं फोरमायनो नागिरनाया जाहैबाय मा बै समाव थाखो 3 दासिमबो ख्रा गोसोआव दं आङो ओमफ्राय गिबि खेब फाटास मोननायमोन खोमा आरो थाखो 3 समावहाय 7 सानजाब मोनहैबायमोन 7 सानजाब आरि लिरनो होआ होमबा ओमफ्राय आं 7 सानजाबखौ बिराद गोरा मोनोमोन आरोना मानोबा मोनोमोन मिथिया आरोखि दाना जोंना सुलेखा सिंगार बायद' दङ नङा होमबा ओमफ्राय लिरनो थिनहरबाय आरो जोंखौ माने बाहेरायाव बिराद गरम दिनमोन नालाय नारें बिफां सिङाव लिरहैदो जाहैबाय नारें बिफां ओमफ्राय फाख्रि बिफां दंमोन नालाय सिङाव लिरहैदो दानाथ' 7 सानजाबखौथ' फरायनानै थाङाखै फरायबाबो हायाखै मानसिया मोजां मोना साननाय फारि फिसा दंमोन ना जोंना बिनि बिखबावहाय दालाय 20 फैसा 10 फैसा 5 फैसा बिदि गोनांलाय साननाय फारि दंमोन आरोना लाखोमानानै थांबायहाय बाहेरायावहाय लिरहैखुमानोसै नखल दाना जा जिरायखुमानानै एकदम ओरै नायखुमानानै लिरनोसै नोंसो बिदि बायद'फोरखौ नों थगायनो हागोन थांनानै इमान जे औवानि स्केलजों बिखुङाव फ्राद खनथाम मोनदों आरोना इ होलायनाय ना गाबनो ना मिनो ना रागा जोंनो ना मा खालामनो ओरैबादि मोथो बबाय मानजा जालायनाय मोनदां बड' बे खनसे मोननायखौल' आं गोग्गोम गोसोआव दं आरोना बेनिफ्रायनो मोबाव नखल बोबाव मा बोबाव नायखुमाना लिरनो बन्द' आरोना सनाफोर ओरैबादि ओमफ्राय बाखि एसे दुगाना लानाय बायदि जायो आं बिराद मोजां मोनोमोन साननाय फारिफोरखौहाय क्लास 4नि सोरबा हायैखौ बायद'आ सिदा आंनाव सोंहरोमोन माने नामखौ गाबज्रियोमोन आरो नाम गोदानखौसो गाबज्रियोमोन जबा नङामोन नाम गोदानखौ गाबज्रियोमोन उमुक इसिबांजों इसिबां लाइक 10 सानजाब 10 बेसेबां जायो लाइक 4 सानजाब 4 लाइक 8 9 सानजाब 9 बेसेबां जायो ओमफ्राय आं डाइरेक्ट इसिबां जायो होनोमोन आरोना माने हायोमोन मानसिया ओमफ्राय थांनानै बै क्लास 4नि मानसिखौबो आं खोमा खेबनो मोनबावलायोमोन आरोना एसे स्मार्टमोन मानसिया उनावसो बोरैबा जालांदों आरोना थ' बेफोरबायदि एसे फोरोंगिरिफोरजों थाम होजायामोनब्ला बेखिनिखौनो रोंनाय नङामोन थ' एसे फोरोंगिरिफोराबो थाम होनांगौहाय गथ'फोरखौ बारा खुनु खोथा गैया ना आंथ' होथोंसो सानो एसे होथों दुस्थ' मोनदोंब्ला फरायनाया खमजुरि मोनोबा होनांगौ होथों फोरोंगिरिफोरा एकदम बिराद बिहोमा खोख्लैयो जोंनि जिबनाव बे हले नंथारगौ आरोना थ' ओमफ्राय आं बेखिनि सिम्पोल ब्लग्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच